बे सब दुखुनांथाव जाथाय आरो जोंनि हारियावबो बेफोरबायदि माखासे जि गुलुं गुजुं थासारि बे गुलुं गुजुं थासारिफोरनि थाखाय दिनै गासै हारिया खौसेयै माने फंसेयै बुंनानै ज'यै बिनि थाखाय माने खामानि मावनाय बा खुद्रिखांनाय बेफोरखौ खालामनो हायि मोनसे परिबेस जानानै दङ आरो बे जोंनि थाखाय मोनसे गिथाव हारि हिसाबै आरो बेफोर थासारिया आरो दा ओंखायनो बे बेलायाव आंथ' मोनसे टुराव दंहैयोमोन इन्डिजिनियास ट्राइबेल फेड एन्ड कालचार होननाय डिपार्टमेन्टनि खामानि लानानै आङो ओरैहाय दिमा हासाव कार्बि आंलं आरो बे माबायाव गतिके आं गुवाहाटियाव गैयामोन नाथाय आङो माखासे बे ससियेल मिडियानि गेजेरजों मोनबाय थादों दिनै आङो फुङाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांजों रायज्लायजोबनानै गासै जोंनि हारिफ्रा हारिनि गासै मा होनो हान्जाफ्रा आरो बेक्तिगत हिसाबैबो जेफोर सेन्टिमेन्ट बेवहाय बुंबाय थादों माबाय थादों बेफोर गासै बाथ्राफोरखौ लानानै आं बिथांजों सावरायबाय आरो बिथांनो आं फोरमायबाय जे बे जाथाया मोजां जायाखै आरो बे जाथायाव जेरैबायदि मोनसे रायजोनि न'खरनिफ्राय बुंबाय थादों मोनथिनाय मानसिफ्रा बेवहाय मोनसे गिदिर मोनसे रहस्य हाबनानै दङ गतिके बेनिखायनो बेखौ मोनसे इनकुवेरि खालामनानै रोखा खालामोब्ला मोजां जायो नङाब्ला रायजो राजाया जेब्लाबो बेनि सायाव फोथायथि थानाय नङा आरो बेबायदि जुदि फोथायथि गोमायोब्ला बेयो जोंनि मा होनो आसामनि थाखायनो गाज्रि बाथ्रा सरकारनि थाखायबो बियो गाज्रि बाथ्रा ओंखायनो बेफोर बाथ्राखौ रायज्लायजोबनानै बिथाङाबो खुब गुरुत्त होदों माब्रै बिदि जाखो बा लागासिनो दं होननानै बिथाङा बुंदों जोबनायाव आं बिथांखौ इनकुवेरिनि बाथ्रा बुंबाय थानायाव बिथाङा लास्टलि बुंबाय खोथा होबाय जे दिनैनि गेजेरावनो आङो इनकुवेरि बबे लेभेलनि इनकुवेरि माने होजायो बेखौ थिग खालामनानै आं इनकुवेरिखौ खालामनानै होनि जाहाथे बियो रोखा जायो दा बे हिसाबै दिनैहाय मुख्यमन्त्रिया बा गिबि मन्थ्रि बिथाङा इनकुवेरिनि अर्डार होनो गोनां आरो आं सानो बे इनकुवेरिनि बेलायाव दिनै जेरैबायदि ससियेल मिडियाफ्राव बुंदों जेरावबो बुंदों जेब्ला बेवहाय हियारिं लायो बयबो आफादनि दैदेनगिरि बा बै जायगानि मानसि न'खरनि मानसि गासिबो जेखौ दिनै बुंगासिनो दं बे बाथ्राफोरखौ रोखायै बुंफैजोबोब्ला आं सानो बेवहाय सैथोआ ओंखारगोन आरो जाय दायनिगिरि बेबो साजा मोनगोन आरोखि अफिसाराबो साजा मोनगोन गतिके बेखिनि बाथ्राखौथ' थोंजोङै नोङो बिदि बुंजाला जे बेवहाय नों आंबो नुवाखै मालाय बुंनायखौ लानानै जोङो खालामगासिनो दं ओंखायनोथ' आङो गिबि मन्थ्रि बिथांखौ बुंदों जे इनकुवेरिखौ बयबो डिमान्ड खालामदों गतिके मोनसे इनकुवेरि खालामथारनायाबो मोजां जेखिनि बाथ्राफोरखौ न'खरनि मानसि आरो नुनाय मोनथिनाय मानसिफ्रा बुंगासिनो दङ बे हिसाबैनो दिनै इनकुवेरि गतिके बे इनकुवेरियाव गासै जायफ्रा साखि दं दा होनदों एक्सिडेन्ट जाजेनदोंमोन एक्सिडेन्टनि उनाव पुलिसनो खोन्थादोंमोन बिनि उनाव पुलिसा ट्रिटमेन्टबो होदोंमोन थानायावनो दङमोन नाथाय फुङाव बेखौ लुंसुङाव माने एनकाउन्टार जानानै बिसोर सानैया थैदों होननानै बुंबाय बाथ्राखौ आरोखि थ' बे जिथु नुनाय मानसिफोरनि बाथ्रा न'खरनि मानसिफोरनि बाथ्रा थानायावबो थांनानै अफिसारजों रायज्लायहैनायनि जेफोर बाथ्रा बुंदों बेखौ जिथु दा इनकुवेरि माने दायथ' होगोन कमिसन बिथाङा थांनानै हजों जायगायाव हियारिं लाजोबगोन बे हियारिं लाजोबनायाव बिथांनो बयबो बेफोर बाथ्राफोरखौ माने मा होनो बुंनांगोन फोरमायनांगोन आरो बे फोरमायखाङोब्ला गासैखौबो लाजोबनानै स्टेटमेन्ट लाजोबनानै अब्ला मोनसे रिपर्ट गभर्नमेन्टआ मोनगोन आरो गभर्नमेन्टआ मोनोब्ला डेफिनेटलि बेवहाय दा जेरै बुंबाय थादों जे पुलिस बिफाननि सायाव जाय मानसिया जाय अफिसारा दा एडिसनेल एसपियानो जा जियानो जा जाय खालामदों बियो दायनिगिरि हिसाबै ओंखारगोन अब्ला बिनि सायाव जिथु सास्ति जानांगौ बे सास्तिखौ गभर्नमेन्टआ लागोन दा दायथ'आ फैबाय कुइरि होनाय लोगो लोगो बै जायगानि मानसिफोरनि आरो गुबुन गुबुन जिफोर आफादफोर दं दा दुलाराय बर' फरायसा आफादाबो अलरेडि इनकुवेरि डिमान्ड खालामदों आरो जेब्लासिम बिनि सायाव इनकुवेरि खालामनानै रोखा जाहैया होमब्लासिम दुलाराय बर' फरायसा आफादा बेवहाय फुरा बिनि हेंथायै हाबाफारि लानानै मावलांबाय थागोन होननानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादाबो बुंदों बेबायदिनो गुबुन गुबुन बर' आफादफ्राबो बुंगासिनो दं दा इनकुवेरिखौ होनाय लोगो लोगो अब्ला इनकुवेरियाव जायनोखि होआ जि लेभेलनि इनकुवेरि जायाथों माने बियो बेखौ माने जेब्लानो माने हियारिंखौ लाहैयो बेवहाय बा बयनिफ्रायबो जेब्ला भिउखौ लाहैयो अब्ला बेखौ बे रोखोमनि बयबो जुदि इस्टाब्लिस खालामनो हायो आं सानो होमब्लानो बियो फोरमान जागोन आदारवाइज नोंनि आंनि खुगाजों बुंनायजों बियो जानाय बुस्थु नङा आरो जोंनि खान्थियानो बेनो नेमानो बेनो गतिके
दिनै गिबि मन्थ्रिया जेखौ बुंदों आं सानो बेजों थाल्ला थुल्लायै बे बाथ्राया रोखा जागोन आरो दायनिगिरिया बेवहाय ओंखारहैगोन। जोंनि गेजेराव जिथु गुलुं गुजुं थासारि जोङो रावबो आफादखौ सोंखारिनो नाङा। आफादनि दैदेनगिरि जायोब्लानो जे मालायखौ रायबाय थानांगौ बे नङा। गावबा गावनि गेजेरजों जों जोंनि समाजनि थाखाय मा मोजां हाबा मावनो हायो बेवहायसो जों बयबो बेस्थ' जानांगौ। नोङो सोरबाया मोजां मावाखै जों नङाबा जाला होननानैथ' आलदा आफाद मोनसे दायाखै होनबा। अब्ला नों जुदि मोजां मावनो होननानै आफाद दादोंब्ला नों माब्रैहाय नों लुबैनाय खामानिखौ मावफुंनो हायो बेवहायसो गोसो होनांगौ। ओंखायनो जोंनि आफादफ्रा सानफ्रामबो मालायनि सायाव दाय होयै होयैल' ससियेल मिडियायाव माने होलायबाय थानायखौ आं सानो बेखौ जोङो नागारनांगौ। बिनिख्रुइ गासै आफादानो ज' जिरायलायनानै दिनैनि थासारियाव जों माबायदिहाय आवगायलांनाया मोजांसै आरो बे हाग्रायाव थांनो नागिरबाय थानाय थांनायफोरखौबो माब्रैहाय जों बन्द' खालामनो हायो लाबोनो हायो जायनि थाखाय दिनै सानै भिक्टिम जाबावबाय आरो बेबायदिनो जाबावगोन। नोङो जुदि संग्राम खालामोब्ला बायदिसिना जागोन जेफोर नंखायाबो जागोन नंगौआवबो जागोन। बे दिनैनिल' खोथा नङा। 1987 मायथाइनिफ्राय जेब्ला बड'फानि दैदेननायाव आलादा रायजोफोरनि बड'लेण्डनि सोमावसारनाय जाबोदोंमोन बेवहायबो गोबां बेबायदिनो बुलि जानो गोनां जादों आरो बेबायदिया सोमावसारनायनि थासारियाव जायो। माने सोरखौबा सन्देहआव लांगोन हमगोन जेलाव दोनगोन सोरखौबा सन्देह खालामगोन बेखौ गुलि गावगोन बे जिउ गोमागोन बेफोरबायदि थासारिया बिदि समाव फैयो। ओंखायनो जों जिहेतु बिदिखौ लुबैला जों लुबैयो गोजोन थासारि फैनांगौ। बिनि उनाव बर' समाजनि जौगाखांनायनि थाखाय जोङो हाबाफारि लानानै मावलांबाय थानांगौ। दा बेबायदि बेलायाव जायनो गोसो जायो बेनो खालि आन्दलन जायनो गोसो जायो बेनो आन्दलन बरन्स बे आन्दलन खालामनो होननानै बुङोब्ला दैदेनगिरि थानांबाय आरो जाय दैदेनगिरिया आन्दलन सामलायनो हागोन आरो जोंनि जेंनाखौबो मोजाङै रायज्लायनानै समाधान खालामनो हागोन बेबायदि कुवालिटि थानांगोन अब्लासो आरो खेबसेयावनो खालामनो होननानै नों खुनु आन्दलन खालामनो हाया। जुदि बिदिमोनब्ला पिटिसिनि दिनावबो उदियासला जागौमोन नङा होमबा। फैयै दिनै मानो बिएसि बिटिसि आरो दिनैहाय बिटिआर बोरै जाफैखो बे गोलाव जारिमिनाव साफा दैदेनगिरिफोरनि माखासे बिहोमा दङ। दा दिनै पिटिसिनि उनाव बड'फानि बेवहाय बिहोमा दं। बड'फाया बेहा मोनसे गिदिर कुवालिटि दंमोनखायनो गासै दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि आरो बर'नि दैदेनगिरिफ्रा बड'फाखौनो सोमावसारनायनि दैदेनगिरिनि बिबानखौ लानांगौ होननानै नारसिननायाव बिथाङा लानांदों। बे समाव बियो अलरेडि सेल टेक्स इन्सपेक्टरमोन। बे साख्रिखौ गारनानै न'खरखौ गारनानै बिथाङा बे आन्दलनखौ दैदेनदों आरो आन्दलन मोनसे खालामलांनांगौब्ला जों माबायदि साखाफारा जानांगौ बेफोरखौ जोंनि गासै बर' सुबुंफोरनोनो दैदेनगिरिफोरजों लोगोसे फोरोंदोंमोन आरो बे फोरोंनाय लेखानो सोमावसारनाया जाबोबाय थादोंमोन। आरो बिनि उनाव फैबाय सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि बिथाङा गोरोबथाया जाफैबाय बिसोर जोंनि दैदेनगिरि। बिनि उनाव फिन सोमावसारनाय जाबाय दा इउजि ब्रह्म बिथां सोरबा हाग्रामा महिलारि बिथां बिनिफ्राय बिटिसि गोरोबथाया जाबाय। बिनि उनाव आरो सोमावसारफिनबाय दिनै मानगोनां प्रमद बर' सोरबा गबिन्द बसुमतारी मिनिस्वर बसुमतारी रन्जन दैमारी धीरेन बर' आरो बिटिसिनिबो दैदेनगिरि हिसाबै हाग्रामा महिलारि बेखिनि मानसिफ्रा ज' जालायनानै दिनैनि थासारियाव जियानो जायाथों मानो मोनसे बर' समाजनि गेजेराव हाथियार गैयै समाज हाथियार फ्रि समाज जानांसिगौ होनलायनानै माने गोरोबथाखौ खालामनाय जाबाय गासिबो बे दैदेनगिरिफ्रा डिसिसन लानानै। दा बिनि उनाव आरो दिनै ओंखारलायबाय दा बेहा नेतृत्व होनो हानाय गोहोआ बेसेबां बा बेसेबां मोजाङै सानै हयै बेबायदि ओंखारनो नागिरदों। दाख्लैसो नोङो NLFB जानानै थांबाय बेखौबो खुनुरुखुम रायलायलायनानै बुजाय फैफिनबाय आरो दिनै लोगो लोगो इउबिनेल बिदिनो जुदि जायनो मोनो गोसो जायो खालामबाय थायोबाथ' समाजाव बेफोरबायदि नोंबो रिक्स लानो हाया आंबो रिक्स लानो हाया मोनसे सिटुवेसन फैगोन। गतिके गुबुन गुबुन आफादफ्रा गुबुन गुबुन नोजोरजों गुबुन गुबुन सिन्थाजों खामानि मावनांगोन। गतिके बे बेलायाव सोरबाया माबा मोनसे जानानै जेला गाज्रि जायो बयखौबो दाय होनो नागिरबा बोरै जानो। ओंखायनो बेबायदि समाव जोङो एसे ब्रेक गानानै सानलायनांगौ जे जोङो मा जाबाय थादों आरो माबायदि थांनाया मोजांसै आरो बिनि थाखाय मोनसे आबहावा जोंनि गेजेराव दानांगौ। जों गासै बर' गोरों गोरा सुबुङानो जाहाथे ज' जथुमनो हायो गासै बर' आफादानो जाहाथे ज' जथुमनो हायो आरो दानि थासारिखौ खारन सोरबा 10 जन मानसिया खुगा खाथेनानै बुंदोंब्लाबो बिनि गोखा गोखै फिथाइखौ बर' रायजो राजायानो मोनजाखागोन जानांखागोन।
बिनि थाखाय जुदि माबा मोनसे जायो बिनि फिथाइयाथ' जोंनावनो गोलैगोन सोरनाव गोलैनो बे जोंनि बर' फिसा गतिके आंनिबो न'नि जानो हागौ नोंनिबो न'नि जानो हागौ बेथ' मालाय नङा होमब्ला बे मावनायनि गासिबो मोजां गाज्रिनि जिथु फिथाइ बे फिथाइया नोंनावनो गोलैगोन आंनावनो गोलैगोन ओंखायनो बेबायदि बिथिङाव जोङो बयबो मालायखौ समाल'सना खालामाजासे जों बिदिजों जानाय नंलालै होनलायलायनानै दे जयै रायलायनांसिगोन होनलायनायसो एफा एफा गावबा गावखौ कमप्रमाइस खालामनांगौ होमब्लासो जोङो बे परिबेसनिफ्राय बोरै जाथिखौ रैखा खालामनो बेखौ जोङो साननो हागोन गतिके ओंखायनो जेखौ नोंथाङा बुंदों जे जाय दैदेनगिरिनि बेयो गुबुनखौ दाय होबाय थाबानो जोंनि समस्या समाधान जाया नों गावनि आफादाव थानानै गावनि साननाय बायदियै दुलाराय बर' हारिखौ बोरै खौसे खालामनो आरो दुलाराय बर'फोरखौ नों जुदि मोजां सानदोंब्ला बेखौ जयै सावरायलायनानै माबोरै माबा मोनसे लामा दिहुननो बेखौसो जोङो नाजानांगौ